खुलुमबाय। दिनै रौता बियाब बाथौ गौथुमनि 33थि बोसोरसालिया जथुम्माया सिजौगुरि गामि रौता बियाब बाथौ गौथुमनिनो सिङाव थानाय बे गामिनि बानजायनायाव मैयानिफ्राय सोलिनानै दिनै जोबथा हाबाफारि। मैयानिफ्रायनो बिथांमोना गोबां हाबाफारिनि गेजेरजों बे जथुम्माखौहाय मेहेरगोनां खालामदों। मैयानि समाव बिथांमोना बाथौसा लाइमोन बिथांमोनखौहाय गोरों खालामनो थाखाय बाथौनिनो सायाव बिथांमोना मोनसे आनजाद लादोंमोन आरो बे आनजादावहाय बे रौता बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय 31टा गामिनि लाइमोन बिथांमोना बेवहाय बाहागो लादोंमोन आरो बे हाबाफारिया जोबोद मोजाङै मोजां जानानै थांदों बेखौ जोंनो फोरमायदों। आरो दिनैनि जे हाबाफारि बेयो फुंनिफ्रायनो थिखानाय हाबाफारि फिरफिला बिरहोनाय गोथैसि बावनाय आर'जनि गेजेरजोंहाय जोबोद गाजा गोमजायै जाफुंदों आरो बे हाबाफारिखौ जाफुंहोनायखौ साबायखर बावनांगोन सिजौगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ। बिथांमोननि गोसोनि बोलो आरो देहानि बोलोजोंहाय नाजानायनि गेजेरजोंनो बे रौता बियाब बाथौ गौथुमनि 33थि बोसोरसालिया जथुम्माया बेबायदि महर मोनदों, रं गोनाङै खुंफुंजादों। बेयावहाय गासै मैयानिफ्रायनो लानानै दिनैसिम बेयाव गासै 600-700सो थान्दै बिथांमोना बेवहाय नुजाथिबाय थादों आरोबा बे सावरायमेलावहाय बाहागो लाबाय थादों। खोब मेहेरगोनां मोनसे हाबाफारि बियो। बे जथुम्मानि गेजेरजोंहाय जों बे बाथौ बिबुंसारनि गेजेरजों रौता बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथाङा मोनसे खौरां बिथाङा फोसावदों आरो बे जथुम्मानि गेजेरजों बिथांमोना माबोरै जौगासारनाय मोनदों बेखौबो जोंनि गेजेरावहा फोरमायदों। बे जथुम्मानि गेजेरजों जोङो मोननैसो रायखांथावना थांखि लादों। बे थांखिफोरनि गेजेराव गाहायै जे जोङो फैबाय थानाय 2022 मायथाइनि मार्च दाननिफ्राय जागायनानै जोङो गासै रौता बियाबनि सिङाव थानाय 32टा गामिनि 1600 न'खराव जोङो न'खरफ्रोमबो फांफायै गय गायगोन आरो बे गयखौ फेदेरनाय फोलावनायनि बिबानखौ बै न'खरानो लागोन। बेनिफ्राय बेहाय जेब्ला 5 बोसोरनि उनाव बे गया फिथाइ थायगोन अब्ला बे जोंनि थाखाय मोनसे बियाब आफादनि सम्पति जानानै फैगोन। जों आसा खालामदों बिनि गेजेरजों जोंनि रांखान्थिनि आंखालखौ फोजोबनो हागोन। आरो बिनि अनगायैबो जोङो थांखि लाबोनाय जाबाय जे लाइमोन आफादनिफ्राय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आलादायै बोसोराव खनसेबाबो गौमा आर'ज लागोन आरो उन्दै गथ'फोरखौबो जोङो आर'ज लानायनि गेजेरजों बिसोरनो समाजारि गियानखौ जों होनो नाजादों। आरो बेबायदिनो माइनाव आफादनिफ्रायबो लाइमोन माइनाव आरो बिमा माहारिफोरनि थाखाय आलादायै जोङो जोंनि थाखानाय थानसालियावनो जोङो आर'जनि गेजेरजों बिसोरनि सावरायनो गोनां हाबाफारिफोरखौ सावरायलांबाय थागोन होननानै जोङो दिनै थांखि लानाय जाबाय। आरो बिनि लोगोसेनो जोङो बाथौ बिबुंसारनि जोहै मोनसे खौरां फोसावनो नागिरदों। बे जाबाय मा आथिखालनि मुगाया जाबाय धोरोम जांख्रिथायनि मोनसे मुगा। गुबुन हादोराव गुबुन जांख्रिथाय फैदोंमोन, जेरैहाय फ्रान्स रिभलिउसन। बेबायदिनो जोंनि हादोराव जेनेबा उदांस्रिनि सोमावसारनाय मोनसे फैदोंमोन। आथिखालाव बर'फोरनि गेजेराव जायफ्रा गावनि गुबै आरो गुदि आंगो बाथौ धोरोमखौ फालिनानै थाबोदों बिथांमोननि दा धोरोम जांख्रिखांनाय सफैदों। बे हिसाबै जोङो आथिखालाव बेक टु अरिजिन अर्थात जोंनि गुबैथियाव जों थांफिनदों। अब्लाबो नाथाय जों नोजोर थिदों जे जोंनि माखासे लाइमोनफ्रा आथिखालाव जोंनि गुबै गाननाय जोमनायखौ गारनानै सोलिनो नाजादों। बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा जे दख'ना थावसिया आथिखालाव जोंनाव खैना गोदानफ्रा गाननाय जालिया बा जाय गाबनि दख'नाखौ गानो बे बबेखानि दख'ना थावसि जायाखिसै। बेखायनो जोङो दिनै फोसावनो लुबैदों जे जोंनि गुबैथिखौ लाखिनानै जोंनि धोरोम जोंनि आसार खान्थिखौ जों फोथांनानै लाखिगोन। जों गामसा गाननांगोन, जोङो दख'ना गाननांगोन, जों आर'नाइखौ लानो नांगोन आरो जोंनि खैना गोदानफ्राबो बैराथिफ्राबो
जोङो दख'ना थावसिखौसो गानहोनांगोन। बे हिसाबै जोङो दिनैनि बे आफादनि गेजेरजों फोसावनो लुबैदों जे जोङो जोंनि गुबैथिखौ जों फोथांनानै लाखिगोन। गोजोन्थों। गिबियावनो आङो बाथौ बिबुंसार निउस पर्टेलखौ बरायनानै लाबाय आरो साबायखर बावनाय थाबाय। आङो अनजालु दैमारि बे गामिनिनो आरो गा 37थि रौता बियाब बाथौ गौथुमनि जिथु बोसोरारि जथुमा बेनि गाहाय नेहाथारि बिबानाव दङ दा। बिबाननि आफादगिरि जोङो माने जाहाथे नोंथांमोनखौ बरायबाय। जोंहा जिथु रौता बियाब बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुमा एलपापाटिकेलि जोंनि गामियाव सिजुगुरि बेयाव जोंनियाव खुंनायनि बाग गोग्लैदोंमोन। दा बियाबा जोंखौ खावलायनाय लेखा बा एलपापेटिकलि गोलैनाय लेखा जोङो गामिया गोसो गोजोनैनो बे हाबाफारिखौ बरायना लादोंमोन आरो बेबायदिनो दिनै जोंहा मैयाबो जाना थांदों प्रग्रामा मैया ओमफ्राय दिनै जोङो मोजाङैनो खुंफुंलांनो हादों गामिनि जिथु आशीर्बादजों रायजो राजानि आशीर्बादजों आरो जों बे हाबाफारिखौ गुबुन गुबुन जिथु फालांगिरियानो जा बा गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्राय जोङो थाखा फैसा जेबो खांनाय जायाखै। जोङो गाव धोरोमनि सिबियारि हिसाबै जोंनि गामियानो जि गरसे गरनै दान हायो बेखौ दान लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। जितु जोङो अब्लाबो जोङो गोसो खुसियै गावनि जि गोसो सानदोंमोन रायजो राजाफोरखौ हाजासे सिबिनो हयथ' बेसेबांखिनि जाजोबाखै हाजोबाखै जोंबो बेखौ मोन्दांथि हादों। थेवब्लाबो जोङो हानायखिनियाखौ जों जितु सासे बाथौ सिबियारिया हिसाबै जोंनि गोसो खुसियैनो हानायखिनिखौ जों मावफुंलांदों। आरो मिथिनो लुबैबावबाय दिनै नोंथांमोना बे प्रग्रामखौहाय जाफुंनाय मोनदोंना मोनाखै बेखौ? जों गाव हिसाबै जेसेबांखिनि एरेन्जमेन्ट खालामना होनांगौमोन जों बेखौ खालामनो हादों हायाखै बेखौ रायजो राजाफोरा मोनथिसिगोन। खिन्थु जोङो गामिनि जानानै बा बानजाय आफाद जानानै जों बुंनो लुगैगोन रायजो राजाफोरानो जा बा रौता बियाब बाथौ गौथुमानो जा जोंनो जेसेबांखिनि हेफाजाब नांगौ जेसेबांखिनि जोंनो जि हेफाजाब होनांगौ बेसेबांखिनि हेफाजाबखौ जोङो मोनदों आरो जों जोबोर गोजोननाय मोनदों।